आवगोल नैबावसो नङामोनलाय बाजारा आं फैबाथ' बावसोमोन सोलायजोब्बायलै गेलेफु बाजाराबो मार्केट मछली भी है इधर सुखना मछली मैगं बाजार पूरा गेलेफु सब्जी बाजार गेजेरजों गोथां गोथां गोजान फ्रेस फ्रेस गेलेफुनि कॉफी कोल्ड कॉफी गेलेफुनि मैगं बाजार गोजागोन आवगोल नैबावसो नङामोनलाय बाजारा आं फैबाथ' बावसोमोन सोलायजोब्बायलै गेलेफु बाजाराबो नैबावसोमोन बाजारा सिफायजोबनानै आपग्रेड जाजोब्बाय दाबो ओइथिंसो थांबाय मार्केटआ ओइयाव बिल्डिंआव मैगं ना मैगं आलदा ना गोरान आलदा सब आलदा जुदा जाफैजोब्बाय साबसिन जाबाय आरो पार्किं खालामलाबायो बावनो बिल्डिंनि हिसाब सारिय'फाले बिल्डिं दोनथ'बाय गाइसमोन।